आटखिजुलि कालाजाहार गामिनि माइकेल नार्जारी आरो टिम्फ्रि नार्जारीनि फिसाज्ला एभरेस्ट नार्जारीया गोमानानै दङ। तामुलपुर जिल्लानि पाटखिजुलि कालाजाहार गामिनि माइकेल नार्जारी आरो टिम्फ्रि नार्जारीनि 4 बोसोर बैसोनि फिसाज्ला एभरेस्ट नार्जारीया थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। नखरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो एभरेस्ट नार्जारीया सानस'हायै माखासे खर'नि बेरामजों भुगिनानै दंमोन। एभरेस्ट नार्जारीखौ बेरामाव गोलैजेननाय समाव डक्टरनि हेफाजाब लानानै मुलि जाहोबोदोंमोन आरो सम सम बिदिनो बायजोआव ओंखारलांब्लाबो गावनो न'फारसे गिदिंबोफिनोमोन। नाथाय डक्टरनि मुलिखौ जायैयाव थांनाय माखासे सान सिगाङाव हरनि समाव न'आव उन्दुना थानाय एभरेस्ट नार्जारीया हरखाबै बबेथिं ओंखारलांखो नखरनि सुबुंफ्रा रावबो उदिस मोनाखिसै। बै समनिफ्रायनो दिनैसिम न'फारसे गिदिंबोफिनासै। सोरबाफोर एभरेस्ट नार्जारीखौ बबेबा लामा सामाफ्राव आला खाला गोदाव सोराव नुबाय बायोब्ला हमना लाखिनानै 8474013799 नम्बरनि गेजेरजों नखरनिसिम फोरमायहरनो खावलायहरदों दुखुथिया बिमा बिफाया। आंनिखौ टिम्फ्रि नार्जारी होनो। मा जादोंमोन फिसालाया? फिसालाया गावनि खर'नि दगाव ब्रेन जानानै गोदाव सोराव बेबादिनो थालाबायबाय। थाङो फैयो मोनायावबो सानावबो। बेनिफ्राय दा बोरै गोमाखो आं बेखौ मिथिला। खर'नि दस दंखायोमोन? खर'नि दस दं मानसिया। बे खर'नि दसनि थाखायनो मुलि होबाबो मुलिखौबो जाखाया। एफाग्राब मुलि होबाय ब्रेननिबो होमबाबो जायाखै। बे जायैनि थाखायनो बियो बिदि जालांबाय। बेसेसो गोबाव जाखोमोन खर' दस जानाय? जाबाय बियो 7 बोसोरसो जाबायदां। गोबाव जाबाय। औ 7 बोसोराव हाबबाय। ओमफ्राय गोमानाया माब्ला गोमाया? गोमानाया मास मोननै जाबाय। ओमफ्राय दा मा समनिफ्राय गोमाया? बे हरनि माबायावनो 1:30 थांदों बियो। खोमसियावनो दरजा खेवनायखौ थाल मोनाखिसै आंथ' उन्दुलांदोंसो। ओमफ्राय बे माला थांखो आंबो मिथिया। हरावनो बियो गोमाबाय। ओमफ्राय अखानायै फुङाव आङो सिखारबा बियो बोराया होनबाय मानसिया गैला मानसिया होनना बुंबाय। मानसिया गैला होननायखाय आं नागिरबाय दर खेवनानै नायबाय। दराथ' फांनायसो। ओमफ्राय बेयावनो ओरै होनबाय आरो मानसिया गैला। मानो गैया? बोरो आं नागिरनि होननानै नायनो थांबा गैला लांदां। बे फैयैयानो फैयि दिनैसिम गैया। मास मोननै जाबाय मानसिया। मा खावलायनो सानो रायजो राजाखौ? रायजो राजानि आंनि माबानायाव बेनो रायजोनिफ्राय खावलायनाया बिसोरो जाहाथे जेरावखि मोना मानो बियो हमनानै दोननांगौ आरो न'खरसिम सफैनायनि फर्मुलाखौ लानांगौ। न'खरसिम फोरमायहरनायखौ लुबैयो। नोंसोर लायफिनगोन? जों लायफिनगोन। जोङो मोनोबा बेखौ खोनायोबानो जों थांगोन आरो बेबायदि। आंनो माइकेल नार्जारी। फिसालानिया? एभरेस्ट नार्जारी। बेसेबांसो बैसोनि? 41। मा गामि बेयो? कालाझार। मा जादोंमोन फिसालाया? बे खर'नि एसे दर दङ। बिनि उनावहाय बे मुलि होबाबो जायाखिसै। उनावहाय गावनो बारा जानानै बे बाहेरायाव ओंखारलाय थाङो फैयो। ओमफ्राय आरो बबेबा समाव रागा जोङोमोन। ओमफ्राय बे जेदिना थांनायनि दिन बेहाय हरनि 1:30 जा ओंखारलांदों बिनिफ्राय फैयाखिसै बियो। ओमफ्राय दिनैसिम आं सप्ता खननै खनथाम नागिरदोंमोन। बिनि उनाव लोगो मोनाखिसै। बे माबोरै दं माबोरै गैया बेखौ मिथिला। बबेबा जुदि दङबा मोजाङै मोजां न'सिम सोरबा नुसनबायोबा हमना लाखिना आंनो बेखौ खबर हरबानो जाबाय। मानसिया बेसेसो गोबाव जाखोमोन खर'नि दस जानाय? बेयाव 5 बोसोरसो जाबाय। बाहेरफ्राव ओंखारलांबाबो फैफिनोमोन? फैफिनोमोन बियो। खिन्थु एबार खनसेयाव फैफिनाखिसै। सोरबाफोर नुयोबा हमना दोननानै आंनिसिम खबर हरबानो आं गोजोननाय मोनगोन आरो लाना फैनो हागोन।